Hello guys, welcome back to the channel. दिनै जोङो दंफैयो दारागावआवहाय सासे लोगोनि बार्थडे दिनै निर्मालिनि बार्थडे तो आं देखायनोसै निर्मालिखौहाय नैबेलाय बार्थडे गाला निर्मालि बिनि नामा बिनिनो बार्थडे आरो तो बेहाय जोङो सेलिब्रेट खालामनो फैदों नैबे गोमो गाननाया जाबाय जोंमा ओमफ्राय नैबे जाबाय फुंखां ओमफ्राय नैबे जाबाय प्रान्जल ओमफ्राय नैबेथ' बार्थडे गालानो निर्मालि नायदो नोंथांमोना बै नुहुरनाय हाजोआनो जाहैबाय इन्ड' भुटान बर्डार दारागावआवहाय ओमफ्राय दिनै बोथोरा माने ओरैबायदि मोजां आरोना सान्दुंबो गैया माने सान्दुं गोसा नङा आरो एसे दोमैलु ओमफ्राय बिराद समायना नुखादों ग्रिनारिस बे फैनानै माने ओरैबायदि सान्थि मोन्दों आरोना बिराद गोबाव जाबायमोन फैयैया ओमफ्राय जों बेहायनो दिनैहाय टाइम स्पेन्ड खालामगोन माने बार्थडे पार्टि सेलिब्रेट खालामगोन आरो निर्मालिनि बार्थडे स' नै फट' लानो नागिरबाय बार्थडे आंखौ फज'नो आं जाम्बा नै मालिक माबा Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, Jolly Mommy. Happy birthday to you. Lihatnya mau beli rezeki kau. Ngokoi. Ani party pelak le. Nenek tadi di rambut ini dulu ni. Thank you. Pokoknya sudah, bosan nanti lagi. One hour later. Birthday party जानो फैनाया नै गिनानै खारला जोब्बाय जोंनाथ' सहैबाय आइ हाजो थिखिनायाव सहैबाय ओइ नै फैबावदो ओइ लाइ फैदोलै आयु ओइ माबानि फिनायसो इयो मानो फैयाखै जेबो नङालै ओइयाव फै मानो नायनानै थाबाय थायो सखिनि फिनायसोलै ओइ किंजों हरनायसो इयो A few moments later. मैदेरखौ गिनानै जोङो नै जों माजों आंजों स्कुटिजों एकदम रावखौबो ना पात्ता माने ओरैबायदि हौवाफ्रा माने मा होनगोन आरो बिसोरो अख्रा टाइप माने नुबाबो माने ढिला थायो आरोना खारनांगौ मानांगौ जेबो माबाया मासेल' थेवबाबो मासेबाबोथ' लाइक मोनथियाना जेनेबा हाग्रानि ना उनावहाय हठाथनो जुदि फालो फैयोबाथ' जोंथ' बोरै खारख'नो हानो स' इट्स बेटार लाइफ इज प्रिसियास हम लोग को अपना लाइफ प्यारी है बिसोरो दासिमबो बैथिंजायनो दं आरोना दाबो फैयाखै ओमफ्राय जों माजों जोंनि स्कुटियावहाय दारागावआव आरो बे घटनाया आं बयनिफ्रायबो सिगांसिन खारबोसिनदो गिख'नानै खिनि गोलावमोन थाइनै मानि मासेखौथ' नुवासैनो आं गोजानखाय दैमासिम फैखादोंमोन होसोनांगौबाथ' सेस ना खुनु गेरेन्टि गैया आरोना एकदम रागा जोंबाथाय लोगो बुरजाया सोरबा सासेल' खुनु जाबा आयु सोरबा खारख'नाय आं जागौमोन खारख'नाया माने मार खारै फैदों फार्स्ट टाइम बेबायदि एक्सपिरियेन्स फार्स्ट टाइम मोनदे
दहायनो खेमखेम खालामाखै थाबाय दं अबाय थांखो बिसोरो नङा दहायनो जों आरो बिनि सिगांनो बैहाय नायखांबाय जोङो दा बुस्थुखौ नुवाखै ख्रेम ख्रेम खालाम सिफायनायखौ खोनाबाय थादो दाल दंखायो जोंहा थारमाने नुवाखै माबायदि बोनो टान जायोआनो बोनो माने आं इयाव हाथि थादोंमोन इयाव जानुवारियाव आं सोर थांना ओरै दागानो बा हाबबायना हाबलांबाय गिदिर मासे दं इजों हाया चलो इयो गिदिर मासे दं खिन्थु इयो अख्रा नङा फाननो थायो बाखि लोगोफ्रा माने दासो फैगासिनो दङ इसोरथ' नायनानै इसोरनि खाथिसिम फैनानै थांबावबाय गिबावा इसोर होमबाबो गिबावथारा जोंसो गिनानै बयनिसायबो सिगां ट्रेक्टरा फैगासिनो होख्लायबोबाय दाब्रायनाया गरायखो इसेबो माने माबा खालामथारा गाजा देखो चलो चलो नुहुराखै चलो चलो मैदेरनि लानो खारबाय होननानै